ডাঙৰীয়া বহুত ভালকৈ কাটিব পাৰে। এয়া মুঠিখন ইমান ভালকৈ বান্ধি দিয়ে। বজা চজা নাই আমাৰ, ডাইৰেক্ট মুঠি ডাঙৰি বান্ধিম আমি। পাছত তো শুকাই থ'ম ন। একেবাৰে কেঁচাকৈ হ'লে আমাৰ বেয়া লাগে। কিবা বৈ মুচিবাই কৰাটো কি বুলি কয়, কাৰ্জি হোৱাটো? ধৈত। ক'ত গাজি মাৰা? এইটোতো গৰম গৰম। এইটো मा माइ हानाङा? नोंसोर हाबाय थालाय, गैखाला माथो। बे जग्रबसेल'खौनो हानो बाबाय नोङो। बे जग्रबसेल'खौनो हानो बाबाय। आंबोथ' खामानि मावदों ना, मबाइल खेबनायाबोथ' खामानि ना मोनसे माथो। बा नोंखौ नुनायाथ' बेसेबां हामग्लायनाय। औ, आंथ' बेलेगाव थाङाखैना, आं बेयाव गाखोहैयाखैथ' माथुरियाव। आं माइसो हादोंना, केमेरासो खेबदों आङो। एखेलगे एखेलगे दिलुमनि दिलुमनि, सिन्था কৰিব नालागे। बाब, मा खुन्था दंलै बावलाय? न' खुन्थासोमोन नामा? हैद, लांजांसो नामा न' लुनोलाय? হা, আমাৰ নীলুমণি দিলুমণি একে ইমান সুন্দৰকৈ ধান কাটিয়ে। বাহ। এই, কেলা পৰি গ'ল গাভৰু। এয়া আমাৰ বৌ, নামটো কি আছিলে? এফালে নীলুমণি, এফালে দিলুমণি। ধুনীয়া ধান কাটিব পাৰে। ফৰিংটো পাব, ফৰিংটো ধৰিব লাগিব, তেল ফৰিং। अमा गोथावाबो गोथावथारलै, थाव होलायनाङा। ओइ मालिका, हा मालिका जांख्रा नै बिनि ৰাষ্ট্ৰ ফৰিং। অঁ, ৰাষ্ট্ৰ ফৰিং আছে, ৰাষ্ট্ৰ ফৰিং আছে। অঁ, ৰাষ্ট্ৰীয়। এই আমাৰ জিভাখন নুঘূৰে নহয় ইমান ভালকৈ। স্পষ্ট ঘূৰিব লাগিলে কিবা এনেকুৱা কোঠা বান্ধি পেলাই এনেকৈ ঘূৰাব লাগিব। অঁ, হয় হয় হয়। जोबथारबायलै नै, एसेल'थारसै। माने आंखौ रायदों, माने हायाखैलायनो, हायो हायाबा बे एफा गुवार नालाय एसे बुरजा माइखौ सोर हाजोबखो? ओरै सारिगिदिंनो हायै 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 हानानै नै ओरै मोनफैजारबाय। जोंना मावनाय दांनायानो गिदिरलै ना, मावनांगौ दांनांगौ जानांगौ। जों मालायखौ बाद हो, खामानि गैयालै। मावबासो दांबासो उदै बुङो जोंहा, হয় না নহয়? আমাৰ কাম কৰিলেহে পেট ভৰিব। এই আমি সেইবিলাক এনে মিছা মিছিকৈ আমি সেই গাড়ীৰ ওপৰত ফালে এনে বেকা বেকি গেগে গাগা গেগে গাগা, আমাৰ বেছি ভোক লাগিব। অঁ, लागाव दा जोंहा जोबथारबाय। जांख्रासोलै दिनै आदैनि बिराद माहाजोन आदैया। बाब, गहपुर एरियायाव बिसानो माहाजोन खोमालै गहपुराव। औ, अल इण्डिया माहाजोन, माने अल इण्डिया माहाजोन, बिराद माहाजोन। जाम्बा फरियाल, अ आम्बानि फरियाल, आम्बानि फरियाल, आम्बा फरियाललै, आम्बानि फरियाल बरियालै।